दिनैनि गण अबस्थान सफैनायनि बागै साइमानो सारा त्रिपुरा राज्यनो 6 तारिखनि सिमि पार्टी आईपीएफटी सिटिंग डेमोनस्ट्रेशन आसक लाइमानो जत्तो साइमानो तांगै आचरण नांखा आबोसो मेनचिनि उद्देश्य आईपीएफटी वन सकमा एडीसी एलाकानो तैयै पृथक पूर्णांग राज्य खालायनायनि 2 नम्बर एजेंडा आईपीएफटी सीएए नो कासुनायनि बागै सेंट्रल केंद्र सरकारनि थानिबो मेसेज रहै दङो सीएए नो बन्द माखायनाय जदि बन्द खालायमाया खालाय आंनि त्रिपुरा हा एवं त्रिपुरासा जातिनि अवस्था खूब विपन्न नंनाय खूब विपद खालायनाय आबनो तैनि जों दिनै 17 दिन रानिं लगातार आईपीएफटी रो मुभमेंट खालाय दङ नांखे जों तैबो खालायनाय होनो जों वानसय दङ तबे बफ्र थाकनाय बफ्र चिनि मुभमेंट पाइनाय आबो ताव फाइन चिनि पार्टी आईपीएफटी केंद्र कमिटी सिद्धांत नाजायख नाजाकमनि परेबो आबो जतन साइमानाय मनमै ताखौ बुकुरक नसुं कयनाय सारा त्रिपुरासा जाति रक जतन फियक जानानै मुचुखा मोथां जानानै मुचुखा आबनो बाङैनो दुख कष्ट जाया नुया खालायै हाचाल साम्फा जतन ओ सिटिं डेमोनस्ट्रेशन मानजाक फाइबायखा आं ब्रनोबो हामाय मारो ते चिनि मुभमेंट असुकबाय थायाखो चिन जयाखो तैबो खालायजाकनाय तै चिनि बसकानि साल चिनि आईपीएफटी नि बिसिंतै ये त्रिपुरा हावा आईपीएफटी मुभमेंट बाय जे एडीसी एलाकाओ आगे 30 आसन दंमोनि ताबक 50 आसन थांनाय एसेम्बलिआव विधानसभाओ पास खालायजाखा आबो बेलायखेनो सिनि नांकुक माने ओंगै जों अधिवेशनाव पास खालायजाखा आबो चिनि दफानि बाङै आबो चिनि जातिनि बागै तैबो पास खालायजाखा चिनि महाराजा नि आसायमानि सालसाफोन सुति माया ताबो एसेम्बलिआव बाहायनो एक दिन सुति घोषणा खालायजाखा तैबो खालायजाखा गरियानि दिनाव बाहायनो तैबो एक दिन सुति घोषणा खालायजाखा जों साइमानो त्रिपुरा राज्योआव 25 बोसोर बामफ्रोम सरकारनि सासन दंफोर किन्तु बरक चिनि बागै खालाया एवं खालायमानो इच्छा खाखे खालायमानो बरक तबे जों नुखा जे मानिक सरकार नेतृत्व खालायै चिनि दफानि बागै ब कक थैसे सारागिया एवं साइबो माइया सुदो ब सिमिया चिनि गणमुक्ति परिषद खायनाय रक मानिक सरकार बा चालक जानाय रक बर बाहायनो दफानि कक थैसे पानि सारायखनो 25 बोसोर सरकार चाखा 25 बोसोर सुसन खालायजाखा आबोनि बां मुक्तिनि फाइसिं जों ताबुक थाङै दङ ए आईपीएफटी बीजेपी सरकारनि बिसिंतै जत असम्भव जिनिस न सम्भव खालायजाखा जेमन जों नायदि कगमाजि ककबाय बरमुरा बन ताबक এই सरकार এই बीजेपी आईपीएफटी सरकारनि बिसिंतै चिनि सीएम घोषणा खालायखा बरमुरानो हाथाय कतर खालाय रखा जेमन गोमतीनो कर्मती खालाय रखा आबहा एक इतिहास आबो केबो এই राज्योआव लायथानाय सरकार किन्तु घोषणा खालायमाया काजै आं आसा खालायो बीजेपी आईपीएफटी सरकारनि बिसिंतैनो এই त्रिपुरालेण्डबो माननाय हिनि जों खासङै एवं माननाय हिनि जों बिसास आबो जों दङ ते
बै सानामुचुगो जे कम्युनिस्ट गभर्नमेंट तंफोर कम्युनिस्ट अथवा गणमुक्ति परिषद तंफोर एडिसि आमचाय ताबक जरा जों नुकमानि दैनि व्यवस्था करै लामानि व्यवस्था करै चाकरी व्यवस्था करै बेकारनि कोनो संस्थान करै आबाहाय जों नुगो जदेबो बसकांनि साल IPF टी एडिसि क्षमता फाग्यांखलाय जत असम्भव जिनिस न सम्भव खालायनाय हनै जों IPF टी सनि बिसिंतिना आबो खालायजाकनाय आबो आशा खालायो आरो खमलुं सहर खमलुं बाहायनो एकदिन टाउन घोषणा ओंखारख्लाय खमलुंनि आमचायनि बिसिंतिबो आबो कायसा नायथथक नुकजाकनाय बो सिमिया एवं त्रिपुराज्य समस्त आदि चिनि जाति रक जे लामा करे आबो जत किछु खालायजाकनाय हनै चिनि राज्य सरकार अथवा BJP सरकार चिनि मंत्री परिषद कैबिनेट 8,000 कोटी टाका अब पैकेज बाजेट बराद्द खालायजाखा अब बायनो समस्त किछु चिनि बर'नि एकदम डेभलपमेन्ट उन्नति अब खालायमानाय जों तिनि बाजेट घोषणा खालायजाखा अब बेलायखायनो चिनि नांकुक मानि पैकेज तो खालायजाखा राज्य सरकार BJP सरकार बिसिंथि